बिमा लोक्षि फुजा बा श्री श्री बिमा लोक्षिनि फुजाया जास्ट गाबोन दिनैनिफ्राय लानानै गाबोननि गेजेरावनो गाबोननो बे श्री श्री बिमा लोक्षिनि फुजाया जानो थांगासिनो। बे समाव आङो दंफैयो बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय बिश्वनाथ पुलिस थानानि सिङाव थानाय नैबे भिमाजुलि बड'लेण्ड सेन्टार, बे सेन्टाराव नैबे बिथांमोना बड'लेण्ड सेन्टारनि मोनसे फुजा कमिटिया नैबेयाव बड'लेण्ड सेन्टार बे हालामाव फुजा खुंनो आखायाव लादों। बे मोनसे गुवार बर' थानाय जायगा, जिहेतु बड'लेण्ड सेन्टार, बेयाव बिथांमोना मोनसे बर'फोरखौ खौसे खालामनो थाखाय खौसेयै ज' लोगो हमलायनायनि मिजिंजों बे लोक्षि फुजाजों लोब्बा लानानै बिथांमोना नैबे बड'लेण्ड सेन्टार बा बड'लेण्ड नैबे बाजारनि मोनसे गेलेग्रा फोथार बा बे बड'लेण्ड फोथाराव बिथांमोना लोक्षि फुजाखौ खुंफुंनो आखायाव लादों। आं बिथां लोक्षि फुजा खुंफुं आफादनि बिथां आफादगिरि, आं बिथांनियाव मिथिना लानो नाजागोन जे दिनै बिथांमोना जिहेतु गोबां बोसोरनिफ्रायनो खुंबोबाय थादों, गोबां बोसोर नोंथांमोना जिहेतु नैबेयाव बड'लेण्ड फोथाराव खुंफुंबाय थादों। दा बेसेबां बोसोरनिफ्राय नोंथांमोना नैबे बड'लेण्ड फोथाराव खुंफुंबाय थादों? श्री श्री बिमा लोक्षि फुजाखौ जों भिमाजुलि बड'लेण्ड सेन्टारा खुंनाया दिनैसिम 11 बोसोर जाबोबाय। बे 11 बोसोराव जों रावबो धोरोम नेव खालामालासिनो ब्रह्म, बाथौ, ख्रिस्टान गासिबो ज' लोगो नांनानै जों बेयाव फुजाखौ खुंफुङो। गासै जोंनियाव भिमाजुलि ओनसोलाव 32टा गामिजों लोगो नांनानै बे श्री श्री बिमा लोक्षि फुजाखौ जों खुंफुङो। बेयाव जों खुनु मोनसे गाज्रि बेबहार खालामा। जानाय लोंनाय निसा बुस्थु बेफोरखौ निखेट खालामनानै जों गासिबो लैहोरैनो बेयाव जोङो मोसानाय, मेथाइ खननाय, खन्थाइ आवरायनाय, जोनाय, बुलुर गेलेनाय, खारनाय बारनाय गासैखौबो लाफानानै जोङो उन्दै गेदेर ज' जानानै जोङो बे फुजाखौ खुंफुङो। आरो जोंनि फुजाया बोसोरफ्रामबो खुब मोजाङै सोलिलांबाय थायो, जाबाय थायो। देग्लाय बिनिफ्राय साबसिन हामसिन मोनसे कालारफुल खालामनो होनना जों थागथियारि जादों। जों पेन्डेलखौ लुगासिनो दं, बानायगासिनो दं। आगरनिफ्राय जिबायदि खुंदों बिनिफ्राय साबसिन खुंनो होननानै जों लाहार फाहार खालामदों। बिनिखायनो नोंथांमोना जाय नायनो गोसो भिमाजुलि बड'लेण्ड सेन्टार बे फुजा लांगोनायाव फैनानै नोंथांमोना गाबोन हरनिफ्राय बेयाव फैनानै लैहोर फैनानै नायनानै जोंनि फुजा कमिटिखौ हेफाजाब होफैनो थाखाय बयखौबो गुरैयै खावलायनाय जाबाय। बेयाव मा हाबाफारि लानानै नोंथांमोना नैबे फुजाखौ खुंफुंनाय लादों? फुटबल गेलेनाय, भलिबल गेलेनाय, बिनि अनगायैबो बिनि बादायलायनाय, मोसानाया जों सिंगोल डेन्स, बैसागु, बागुरुम्बा आरो सिफुं दामनाय, खाम जथा बादायलायनाय, बिनिफ्राय खन्थाइ आवरायनाय आरो हांसो हमनाय, आरो बिनिफ्राय जों देबसु बुख्रुबनाय, अनेक धोरोमनि जोङो अनेक बिभिन्न माने खेल फाथिनाय जायो। आरो बेयाव बे फुजा कमिटियानो जों जेसे हायो एसे बान्था होयो, बान्था होनानै जों खुंफुङो। आरो बे खुंफुं फुजाखौ नोंथांमोना माबायदियै फुजाखौ खुंनाय जायो? जिहेथु गुबुन धोरोमनिफ्रा गुबुन आलादा रोखोमनि, सोरबा बायदिया बाथौ धोरोमनि खान्थिजों बा बाथौ बिसोरो मुरथि लाबोआलासिनो बिसोर खुंफुंनायखौ नुनो मोनो गुबुन जायगायाव। जोङो बेयाव खुनु धोरोमजों लोब्बा गैया। जों फुजारि सायख'नानै दोनखायो। बिथांमोना जि नेमजों खालामो जों बेखौनो गनायनानै लायो। आरो जों बोसोरथामजों मालाबा ब्रह्मनिखौ, मालाबा बाथौनिखौ, मालाबा मिसनारिखौ होनानै जों फुजाखौ खुंफुङो आरो पण्डितफोरखौ लानानै। गोबां बाथ्रा मिथिबाय। बे समाव जोङो नोंथांमोनाबो बेयाव बायदि रोखोमनि गाब गोनां मोनसे, जिहेथु बेयाव मोनसे गाब गोनां हाबाफारिजों नैबे बड'लेण्ड सेन्टाराव नैबे लोक्षि फुजाया खुंफुंजागोन। बिनिखायनो नोंथांमोनखौबो आंनिफ्रायबो, जोंनि चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौबो फैनो खावलायबावदों। बे समाव आं सासे खुंगिरि, फुजा कमिटिनि सासे बिथांनिफ्राय मिथिना लानो नाजागोन। जिहेथु माखासे फुजा समाव माखासे आयेन, आसाम सरकारा बा पुलिस बिफानफ्रा मोनसे आयेन खालामना दोनदों। बेयाव नोंथांमोना हरनि समफ्राव माबायदि रैखाथि, सेफटिनि थाखाय नोंथांमोना मा राहा लादों? बे समाव नंगौ, जोंहा मोनसे फुजा कमिटिनि जानानै जों मोनसे गोख्रोङै मोनसे थांखि लानाय दं। हयथ' जाहाथे सोरबाफोर गाज्रि मुवाफोरखौ लोंनाय जानाय जों बेफोरखौ निकेट खालायखादों। बेनिफ्राय जों प्रकासननिफ्राय जोंहा मोनसे आपिल खालायगोन। बे बिथांमोनाबो जोंनि सायाव आसा दङ जेन नोंसोरो
जिखिनि फुजाखौ खुंबाय जेला नोंसोरनो मोजाङै दैदेननांगोन आरो जोंबो माबाफोर जायोब्ला मददआव जोंबो दं होननानै पुलिस प्रकासननिफ्राय बे खोथाखौ बुंनाय जादों। जिहेतु मोजां गोग्गोमै लाखिनो हागोन बिनि उनाव बेखौ बन्द' खालामना होनाय जानांगौ बेबायदि बाथ्रा बुंदों। नंगौ जिखिनि थांखि जिखिनि आसाम सरकारनि थांखि नेम बायदि जों बे बिसिनि नेम बायदिनो जों फल' खालामनो थाखाय जों कमिटिनि जानानै जों रेडि। गोबां लाइमोनफोरा बेयाव फैनानै माखासे गुबुननिफ्राय बेयाव मोनाबाबो गुबुननिफ्राय गाज्रि मुवा बेसाद लानानै बेयाव माखासे हुलस्थुर गाज्रि आबहावा सोमजिहोफैयो बिनि सायाव नोंथांमोना मा राहा लागोन? बेनि सायावथ' जों आं दहायबो बुंखाबाय एसे नंगौ जिखिनि बिथांमोना गुबुन जायगानिफ्राय हयथ' गाज्रि मुवा फेग्रा बेसाद लानानै हयथ' जोंनि बेयाव बे जोंनि फुजाथिलियाव हयथ' गाज्रि बेब'हार खालायोबा जों मोनसे कमिटि हिसाबै बे बिथांमोनखौ मोनसे डिसिसन लानानै बिथांमोननिफ्राय सेबनाय जागोन आरो बिथांमोनखौ जोङो बेबायदि जोंनि जिखिनि फुजाथिलियाव फैनानै जोंनि जायगाखौ बदनाम खालामनायनिफ्राय जों गोजानाव दोनगोन। नोंथांमोना माबायदि आसा खालामदों बे मोजाङै मोजां जाफुंसारगोन होननानै? जोंहा नंगौ जों सिगांनिफ्रायनो खुंबोबाय थानाय आरो जोंनो मोनबोखानाय हिसाबै आरो देग्लायबो सिगांनिफ्राय साबसिन जागोनखौ जोङो देग्लायबो मिजिंथिदों आरो जिखिनि जोंनि हाबाफारि जिखिनि गेमफोरनिफ्राय लानानै जों दहायबो बुंलांखाबाय। जाफुंसारगोन होननानै आसा खालामो नामा? निस्सय नंगौ जोङो जोबजासिम थांनाय समफ्रावबो जोङो मोजाङै मोजांनो जोङो खुंबोनो हाखादों आरो जेबो बेफोरनि सायाव दाङाबाजि जायालासिनो जों खुंफुंनो हाखादों आरो देग्लायबो बा नै गाबोननिफ्राय जानो थांनाय जिखिनि जोंनि मोनसे फोरबो बे श्री श्री लोखि फुजानि मोनसे फोरबो बेयावहाय जों आसा खालामो निस्सय मोजाङैनो बारगोन होननानै मिजिंथियो। बे समाव मिथिना मोनबाय गोबां बाथ्राखौ जों मिथिना मोनबाय जिहेथु नैबे बड'लेण्ड मोनसे गुवार बर' जायगा मोनसे बर'नि मोनसे ओनसोल जिहेथु बेयाव बिथांमोना फुजाखौ खुंफुंनो आखायाव लादों।